जों दा थांगासिनो स्टेज प्रग्रामाव स्टेशनावनो खाथि आरोना ओमफ्राय एसामिस प्रग्राम एसामिसफोरनि फांसन बेवहायनो जोंखौ इनभाइट खालामदों मोसानो स' जों दा थांगासिनो जोंनि गामिनि सिख्लाफोर देलाय मालाय बयबो जों दा थाबायलांगासिनो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम फंसे बाथ्रा फोरमायनो सानो लोगोफोर आंना मबाइला गाज्रि जाबाय आरोना ओमफ्राय बे भिडिअखौबो आं ओरैबायदि जेने थेने माने मबाइला बिराद हेंग जायो आरो लोगोसे आंनि मबाइला डिसप्ले थांबाय बेनिफ्राय आं भिडिअ होथ'नो हालाबो जानो हागौ स' आंनि आखायाव दा फैसाबो गैया गोदान मबाइल लानो स' थेवब्लाबो नोंथांमोना आं भिडिअखौ आपल'ड खालामनो हायाबाबो आंनि चेनेलाव नोंथांमोना किप सापर्टिं आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय स' नोंथांमोना जोंनि मोसानायखौ नायलांदो So guys, जों सफैबायमोन प्रग्रामाव ओमफ्राय दाबो जोंना स्टार्ट जाथ'वाखै मोसानाया माने दाबो जोंखौ जाबाय दा स्टेजाव गाखोनोसै मोसानोसै बहुत गिगासिनो आरो ना मादि जागोन एथ' दिननि उनाव दिनै आरो ना 2 इयार्सथ' पुरा कर'नादोनो वेस्ट थांबाय आरो ना बैसागुफोरा जेबो बिदिनो प्रग्रामाव मोसानो मोनासै स' आफ्टार 2 इयार्सनि उनाव स्टेजाव गाफिनलायसिगोन माने मोदोमफोरा गिलिर जाजोब्बाय आरो ना स' मादि जागोन मिथिला आरो स'
मोनगोन आरो So नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामालासिनो दाथां लोगोसे लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव So guys दिनैनि भिडिअआ बेसेनोसै नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय Thank you for watching Bye bye